जोगोनार फिथाइ माखा मोनजोब्बाय नै लोगोफोर न'आव खाना दोनफैबाय इसा न' गाहायनि माखाया ओमफ्राय नै जिबायदि मोजां मोजां मोनबाय आरो जि पुरा पुरि दुगैस्रां लोबस्रां स्र' आरोना लोगोफोर न' स' लिरखांनानै बिदिनो बायदिसिना सुस्रां आरिस्रां खालामनानै ओमफ्राय दायो न' गाहायथिं होख्लायलांसै आरोना लोगोफोर साइकेलजों थांसै बिराद आथुर बिथुर माने फुङावनो दौरिया मोनफैदोंनो ओंखायनो माने बिराद आथुरावनो फुङावनो दा नै 7टासोल' बाजिथारदो लोगोफोर ओमफ्राय नै माबार फिसालायाबो थाब उन्थिथाराना फुङाव गोदो उन्दुयो हरफोराव माने गरमजों उन्दुनो हाया नालाय फुंफोरावसो बिराद गोदो उन्दुयो गथ'फोराबो ओमफ्राय दे गाखो दाबा दे गाखोदो माबार थांसै लोगोफोर ओमफ्राय नै सिदा न' गाहाय मोनफैबाय आरो आं मोनफैगौ मानियावनो मालाय नै फुजा तुजा बहायनानै खुलुमगासिनो दंमोन आरो आइजों आबाजों बिजावजालिजों ओमफ्राय लोगोसे दौरि दौसाबो लायो नालाय लोगोफोर इनिफ्राय आं बेखौनो एसे नोंथांमोननो भइस सोनानै होनोसै ओरै होननानै ओमफ्राय लोगोसे नै बिबाराबो जि मोजां बारफ्रुजोबना दङ आरो न' गाहायाव बेयाव गासै फांथाम बिफां दङ लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि मोजां नुयो बारबाथाय समायना नुखायो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो ओरै होननानै बिबार बारफ्रुनायखौ ओमफ्राय ओजोंहाय नै बावनायफोरा जाबाय लोगोसे आंनि फिसाला गेदेराबो खुलुमखांबाय आरो ओमफ्राय बोरायाथ' आंना फैथ'वाखैनो दाबो ओमफ्राय नै लोगोफोर ओरैबायसा माने बिबारनि महरखौनो नुनानै माने थानो हायाखै आं लोगोफोर जि थुब्रि बिदिनो माने बोसोरफ्रोमबो दाबायदि टाइमाव आरो दैज्लां टाइमाव बांसिन माने मोजां बारफ्रुजोबो आरोना अखा मोननानै बिराद मोजां बारफ्रुजोबो बिदिनो ओमफ्राय आङो बेयावहाय माने आगोलावबो भिडिअ लाबाय थाखायोमोन नोंथांमोननो माने होबाय थाखायोमोन आङो सिगांनि चेनेलावबो बिबार बारनायखौ ओमफ्राय नै जि मोजां आरो नायबाबो नायख'नो हाया बायदि एबारो जानाय लोंनायनि लाहार फाहार लोगोफोर नै बुटखौबो बोखांबाय ओमफ्राय लोगोसे नै थालिर थाइखा बिदिनो आमथिसुवानि मुङावथ' बयबो माने थालिर थाइखा बिदिनो बावखायो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय लोगोसे मिथाइबो लाबोदोंमोन ओमफ्राय जालाबायनोसै दायो माबार जोगोनार फिथाइ माखा मोनजोब्बाय नै लोगोफोर न'आव खाना दोनफैबाय इसा न' गाहायनि माखाया ओमफ्राय नै जिबायदि मोजां मोनबाय आरो जि साद गोनांखा जोगोनाराबो ओमफ्राय आङो नोंथांमोननो जे भिडिअ देखायदोंमोन जोगोनार थायनायनि ओमफ्राय इयो दायो मोनफ्रुजोबनानै बेफोरबायदि खाना दोनफैबाय आरोना न'आव लोगोफोर नै ओमफ्राय सोरनोबा राननाबो हरबाय ओमफ्राय आंबो दा जानो लांनोसै आरोना निरामिसावनो जानो ओरै होननानै लांनोसै आङो न' गाहायनिफ्राय दै गोथार एसे लाना फैबाय लोगोफोर माने जोंहाथ' बाथौ जेबो गैथ'आ नालाय न' गाहायावनो जमाथ' ओमफ्राय दै गोथार एसे लाना फैबाय ओमफ्राय खुलुमखां आरिखां फैबाय गासिबो ओमफ्राय लोगोसे माने मैगं थाइगंबो लाना फैबाय आरोना दा
थेलेबलेब बेराया र' अपेन खालामाखैना Kau di gereja ini kali? Kau berada di nengah. जोगोनारखौ आथुर बिथुर हाना लाफैबाय आं लोगोफोर ओमफ्राय लोगोसे खान्थाल बेगर गरनैसो सायनाय दंमोन आरो आं हरावनो सायना दोनखादोंमोन ओमफ्राय खान्थाल बेगरबो गरनैसो होबाय ओमफ्राय लोगोसे बुद होबाय ओमफ्राय जोगोनार ओरैनो ओमफ्राय लाब्रा रखम टेप टेप संनोसै आरो ना लोगोफोर दिनैथ' आरो निरामिस नालाय जेबो जायाहाय लोगोसे आरो माने फुजाबो होदो नालाय लोगोफोर जेबो जाखाया लोगोसे आरो सनिबारबो जाहैबाय ओमफ्राय दायो आथुर बिथुर संलाबायनोसै र' माबार मोनबायहाय नै लोगोफोर ओंख्रिया जोगोनार ओंख्रिया ओरैबायसा गोमो जालायनाय माने न'निनो जोगोनार नालाय लोगोफोर इसेयावनो माने गेब्लेलाङो ओमफ्राय नै खान्थाल बेगरखौ आङो रग' दोनबाय लोगोफोर एफ्रुलायला आरोना ओरैनो गथा गथायैनो जानो मोजां मोनगारगारो देहाय आं लोगोफोर खान्थाल बेगरखौ बेफोरबायसा गथायै माने मा होनो थास' आथिङानो जा जोगोनारानो जा आङो खान्थाल बेगरखौ बेफोरबायसा गथा मोनजाबासो मोजां मोनो ओंखायनो आङो जोगोनारखौल' ओरैनो नादब नुदब लाबाय ओमफ्राय खान्थाल बेगरखौ गथायैनो दोनबाय आं मोनबायबो लोगोफोर जि मोदोमफ्रु दिनै निरामिसाव बेजोंनो माने थगायनांसिगोन आरोना उदैखौ सानसेनि